गावनि असेया दुखु होब्ला जों मा जानाङो आरो माबायदि दुखुआव गोग्लैनाङो बेफोर बाथ्राफोरखौ लानानैनो दिनै आं बे भिडिअखौ शेयार खालामदो। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोब्ला मोनसे शेयार खालामदो आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। सना आरो लहा बिसोर सानैजों सानसे लोगो लाज्लायनानै सुखु दुखुनि बाथ्रा सावरायलायदों आरो सनाया बिनियाव सोंबाय, नों मानो एसेबां गाबख्रावो? जेब्ला सनारिया आंखौ देयो, बुयो, फलङो, आंथ' बेबायदि गाबख्रावा। अब्ला लहाया बेनो लासै फिन होबाय। बियो दुखुजों बुंफबनाय रावजों बियो बुंबाय, औ आं गोबां खस्थ' मोनो, गोबां सानाय मोनो। आं मिन्थिगौ नोंखौबो सनारिफोरा सावो, देयो, बुयो, फलङो, नाथाय नों गाबख्रावनाङा। नोंखौ सावब्लाबो, बुब्लाबो, देब्लाबो, फलंब्लाबो गुबुनासो देयो, बुयो, फलङो। नाथाय आंखौ रावबो गुबुना देया, बुवा, फलङा। गावनि असेयासो देयो, बुयो, फलङो। गावनि असेयानो जोबथा बुयोब्ला, देयोब्ला, फलङोब्ला, खस्थ' होयोब्ला आंथ' गोरबोजों गाबख्रावखागोन ना। बाथ्राया जाबाय, गुबुन सोरबाया नोंखौ लाजि फोनाङोब्ला, नोंखौ बुयोब्ला, फोथाय खेबस' खालामोब्ला, नोंखौ सोगाबोब्ला जों एसेबां दुखु जाया। दुखु गाबख्रावनायाथ' अब्लासो जायो जेब्ला नोंनि आंगोनिबो आंगोआनो नोंखौ दुखु होयो, लाजि फोनाङो, गुबुननि सिगाङाव नोंखौ अपमान खालामो। बै समाव गासैबो गोरबो बिखा बायफ्लेलांजोबगोन, सहायनो हायै जानानै गोरबोजों गाबख्रावगोन। गोजोन्थों।